खुलुमबाय बिथोरनो चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होनो सिगांग्रो नटिफिकेसन थांनाय बायदि। मैया धेमाजि जिल्लानि जरनाय रेलवे स्टेशन साखाथियाव थानाय लखि नेपालि गामियाव सानै ड्राग्स फालांगि खालामग्रा सानै सुबुंखौ पुलिसआ हमनो मोनदों। ड्राग्स फालांगिरिया जाबाय फायजुल आली आरो फुथुल महन मुङै सिनायजादों। सानैबो गोबां समनिफ्रायनो बे खामानिखौ मावबोगासिनो दं होननानै गामिनि सुबुंफोरनिफ्राय खौरां मोननाय जादों। बिटिसिनि सिएम प्रमद बर'आ बिटिसिनि सिङाव थानाय गंब्रै जिल्लानि सिङाव माखासे सरकारि मेडिकेलफोरखौ नायगिदिंदों आरो बे बाथ्राखौ बुंदों। मैया भेरगाव देहा फाहामसालियाव खौरांगिरिफोरनि सोंनायाव जिल्ला गंब्रैनि बेसेबां मेडिकेल दं, देहा फाहामसालि दं, बेखौ नायगिदिंदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होदों। क'क्राझार नोगोरनि थागिबि शिव प्रसाद ब्रह्म मुंनि सासे थिखादारखौ दाखालै हरनि समाव जिगारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबग्रा दायनिगिरिखौ पुलिस बिफानआ हमनो हाबाय। दायनिगिरिखौ क'क्राझार कदमथलानि दिफु नार्जारी होननानै सिनायथि मोननाय जादों। बिखौ चिरां जिल्लानि रुनिखाथानिफ्राय हमनो हाबाय। खौराङाव मोननाय बायदिब्ला जिउ गोमानाय बिथाङा शिबु प्रसाद ब्रह्मआ जेबो दाय गैयामोन। मालायनि दावराव दावसि जानाय, सौग्रावहोनाय, बादा होनाय, थांनाय समावसो दुथां दिफु नार्जारीनि आखायाव जिउ गोमानो गोनां जादों। बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मानि लकसभानि एमपि गौरब गगৈ गोबां हाबा मावनायनि थाखाय रायजो राजाफोरनि गोबां खामानि मावनायनि थाखाय गांसे लाइजाम लिरनानै हरदों। बिथां गौरब गगৈ बिथां एमपिआ